रायजोफोरा रेडि ना? आं किन्तु रेडि, नोंथांमोनाबो रेडि जानो सम जाबाय। दावहा फैगासिनो दङ। बे दावहाया जाबाय बर'फोरजों आरो BPF जों। बे दावहाया UPPL जों आरो BPF जों। बे दावहायाव जों देरहाथारनांगोन। बेनो जाबाय जों बर'नि जोबथा दावहा। बे दावहायाव जों देरहानो हायोब्ला जुग जुग जोंनि बर' फिसाफोरा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा आलो गोजोनै संसार जानो हागोन। बे दावहायाव जों जुदि देरहानो हायोब्ला जोंनि बर' ओनसोला जौगागोन, जोंनि बिटिआर ओनसोला जौगागोन, जोंनि गांनाय उखैनाय गासैबो जाफुंगोन। बे दावहायाव देरहानो हायोब्लासो जोंनि बर'नि राव, हारिमु, थुनलाइ गासैबो थांनानै थागोन, गोजौ थाखोआव थांगोन। जों रेडि जानांसिगोन। दावहाया सफैबाय रायजोफोर। रावबो गिनो नाङा। बेनो जाबाय जोंनि बर'नि जोबथा दावहा। बे दावहाया बर'फोरजों आरो BPF जों। बे दावहाया बर'फोरजों आरो हाग्रामाजों। बे दावहाया UPPL जों आरो BPF जों। बे दावहाया जोंनि थांना थानायनि मोनसे दावहा। बेयाव जों देरहाथारनांगोन रायजोफोर। बयबो हुसियार आरो रेडि जानानै थादो।